दिनै कोसोबो ब्लक कमिटिनि सिङाव थानाय BSU इयुथ बिफेल आरो वमेन जथायै मोनसे मिटिं जादों आरो बे मिटिंआव फैनानै जोंनि कर्मिफोरनो माखासे गोनां खोथाफोरखौ फोरमायफैदों जाहाथे बिथांमोना रायजोफोरनि खाथियाव थांनानै रायजोफोरखौ बुजायहैनो हायो। दिनै जों नुदों बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल पार्टी आरो दानि सरकारा प्रपागेन्डा खालामनायाव अपप्रचार खालामनायाव बिथांमोना नाम्बार 1 खिन्थु खामानि मावनायाव 0। रायजो गोहोखौ हाथायाव खेबसेबो बिथांमोनखौ फैगौ इलेक्सनाव बिटिसि बाहासनि गासिबो रायजो राजाफ्रा सदन होगोन बिथांमोननि थगायनायनि स्टेटखौ रायजो राजाफ्रा जों बेखौ जोंनि थरनाय दङ आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ बिटिसि दागोन जोंहा रायजो राजाफोरनि जोंनि सायाव जाफोरनाय बिनिफ्राय जोङो बिसास खालामनो हादों आरो जों दासान्दि कयेकदिन आगोलाव माखासे नेताफोर जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बारलांनायखौ नुदों आरो बिथांमोना माखासे अजुहात होनानै जोंनि बिपिएफ दोलोआ महिलारि सानखौ खालामनो नाजादों। खोथाया बेनो जे बिपिएफ दोलोआव बिथांमोनहा कालेक्टिभ मुभमेन्ट कालेक्टिभ जाया होनना बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारि साननि आरो बिपिएफ दोलोनि दाख्लै बावैसो बारलांनाय जोंना बिटिसिनि बारग' चिफ आरो बारग' डिपुटि चिफ आरो भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफ दोलोनि खाम्फा बरगयारी सारा बे खोथाखौ जों बुंनायखौ नुदों। खिन्थु जोङो दुखु मोनदों थांनाय 10 बोसोराव जोङो मोनसे खोथाखौ बिपिएफ दोलोनि प्लेटफर्मखौ लानानै जों नुबोदों दि बिपिएफ दोलोआव जिखि पलिसि लाया माने बेखौ पिएमबिआव सावरायग्रोनाय जायो। पिएमबिनिफ्राय CWC सेन्ट्रेल वर्किं कमिटि मिटिंआव लांनानै सावरायनाय जायो माबाफोर एजेन्डा इसु बाहायनिफ्रायसो बाहाय डिसिसन लानानैसो मा मावनांगौ बिपिएफ दोलोआ आनएनिमास कालेक्टिभ डिसिसन जोंनि बिएसएनि हक वमेननि हक इउथनि हक पेरेन्ट बडिनि हक पिएमबिनि हक गासिनिबो डिसिसन लानानैसो कारज'खरि खामानिखौ मावनाय जायो। दा बोरै बुंनो हायो जाय बिथांमोनानो 10 बोसोराव जों जायखौ नुबोदों बिथांमोननि खोथायानो दलाव इस्टाब्लिश जायो दलनि बजिया प्लेटफर्मआव बिथांमोननि खोथायानो बांसिन रज'यो। बै बिथांमोना दिनै गुबुन मोनसे दोलोआव थांनानै बिपिएफ दोलोआव कालेक्टिभ डिसिसन जाया कालेक्टिभ अपिनियन ग्रहण जाया बे खोथाया बे प्रपागेन्डाया ओमफ्राय जोङो बेखौ दिनै जोंनि गासैबो कर्मि आरो बिटिसि बाखि रायजो राजानो दिनैनि मिटिंनि गेजेरजों फोरमायबाय।